दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखि बुङा मानो बिथाङा शिफ्ट थानाय समावनो बे गोरोबथाया जादोंमोन आरो बिथाङा बे गोरोबथानि सासे उइटनेस आरो बेजों दिनै राजखान्थियारि खैसाराव बिथाङा गुबुन गुबुन मुलाम्फाखौ साननानै बे गोरोबथाखौ एरायनो सानोबा जोंनि बर' माहारिनि थाखाय बे गिदिरथार मोनसे अलखदनि थासारि फैगोन। राजखान्थि खालामनायनि मुङै जाहाथे राजखान्थि बुब्लियाव बे बिटिआर गोरोबथाखौ नासयनो नाङा। मानो सारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भारत सरकारखौ नारसिनलांगोन, आसाम सरकारखौ नारसिनलांगोन आरो बेबायदिनो जोंनि एकर्डखौ 100% मावफुंहोनांगौनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन सम आरो थासारिखौ लानानै जोङो नारसिननायखौ आखायाव लालांगोन। बे नङा जे दिनै बिपिएफ सरकार जानायखाय जों आन्दलन खालामदों, बेजों खुनु दिन लिंक गैया। अमर सिं ब्रह्म होननाय सासे बिथाङा गुदियाव बिथाङा फोरोंगिरिमोन, बिनि उनाव बिथाङा बिअ जादों, बिनि उनाव बिथाङा राजखान्थि हान्जा बिपिएफनि सासे सोद्रोमामोन आरो बिनि उनाव बिथाङा रिटायार जानानै दिनै गावखौनो सासे बबे जायगानिफ्राय खिलिखो गोसोआव बिथांनियाव जों मिथिया। मानोना बिथाङा मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जेबो बिहोमा गैया। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बेवहाय मोनब्रै एनडिएफबि आफाद आरो लोगोसे इउबिपिअ जोंनि जाना थांनाय जि बिटिआर गोरोबथा 2020नि जे 27 जानुवारियाव जालांबाय आरो बेवहाय दिनैनि दिनाव जाय हाग्रामा महिलारि बिथांमोना सरकाराव दैदेनदों आरो बिथांमोनजोंनो एकर्ड खालामनानै फैनाय बारग' जोंहा एनडिएफबि बिथांमोनहाबो राजखान्थियाव बाहागो लानायजों दिनै थांनाय बोसोरबायावबो प्रमद बर' बिथांनि सरकारा जालांबाय आरो दा गोदानै जिहेतु बिथांमोना राजखान्थियारि आफाद हिसाबै गोदान सरकार सालायबाय आरो बेजों बिथांमोना दिनै जिबादि बिटिआर गोरोबथाखौ लानानै मावफुङैखौ लानानै बिथांमोना दिनै राजखान्थियारि बुब्लियाव एरायनो नाजानायनि मोनसे थासारिखौ जों नुदों। नाथाय बेवहाय जों नुयो जे बर'नि बे थामथि गोरोबथायाव दिनै बिटिआरखौ लानानै आरो बर'लेण्ड हालामनि थाखाय आरो बर' माहारिनि थाखाय बेवहाय बयबो नोजोर लाखिनांगौ आरो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखि बुङा मानो बिथाङा शिफ्ट थानाय समावनो बे गोरोबथाया जादोंमोन आरो बिथाङा बे गोरोबथानि सासे उइटनेस आरो बेजों दिनै राजखान्थियारि खैसाराव बिथाङा गुबुन गुबुन मुलाम्फाखौ साननानै बे गोरोबथाखौ एरायनो सानोबा जोंनि बर' माहारिनि थाखाय बे गिदिरथार मोनसे अलखदनि थासारि फैगोन आरो बेखायनो जोङो मिजिंथियो जे दिनैनि समाव राजखान्थि खालामनायनि मुङै जाहाथे राजखान्थि बुब्लियाव बे बिटिआर गोरोबथाखौ नासयनो नाङा। मानोना बिथांमोनहाबो दिनै बेवहाय जुदि मोनसे गोदान थासारियाव राजखान्थि परिबेस मोनदों होनोब्ला दिनै जों बिटिआर गोरोबथानि बोसोरबा मोनसे सरकार थांबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो दा गोदानै जि मोनसे परिबेसाव बिथांमोना सरकार सालायदों बेबायदि मोनसे बुब्लियाव जाफुंसारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भारत सरकारखौ नारसिनलांगोन, आसाम सरकारखौ नारसिनलांगोन आरो बेबायदिनो जोंनि एकर्डखौ 100% मावफुंहोनांगौनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन सम आरो थासारिखौ लानानै जोङो नारसिननायखौ आखायाव लालांगोन आरो बेजों दिनै जों मिजिंथियो राजखान्थियाव थानाय गासिबो बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय गेबेङै नोजोर बोनांगोन। बिथाङा बुंबाय थादोंमोन जिहेतु इउपिपिएलआनो आबसुनि इउपिपिएल होननानै आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएल सरकाराव गैयिनि थाखाय आबसुआ दायो मा खालामगोन सोमावसारगोन दिनै बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थियारि खैसार खालामनो थाखाय रायजोनि सिगाङाव बायदि बाथ्रा बुंनो नाजागोन। नाथाय गुबै बाथ्राया बे जे नोंगौ एबसुआ एकर्डनि सागानगिरि मोनसे आफाद आरो बेवहाय गुबै दायथ' गुबै बिबान हिसाबै दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय भारत सरकारजों सावरायनाय समनिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ समायसीमा होनानै आन्दलन खालामगोन, सोमावसारगोन बेफोर बाथ्राखौ जों जुलाइ दाननिफ्रायनो फोसावबोखानाय आरो बियो बे नङा जे दिनै बिपिएफ सरकार जानायखाय जों आन्दलन खालामदों, बेजों खुनु दिन लिंक गैया। बेवहाय बड'लेण्ड सरकारा जि दानांगौ सोर दागोन दाया जाबाय थागोन, नाथाय बेखौ मावफुंनायाव भारत सरकारा गुबै आखाइ दं। मानोना संबिधान संशोधन जानांगौनि थाखाय पार्लामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट जानांगौनि दाबियावसो जोङो बे आन्दलनखौ खालामदों आरो बेयो बिपिएफ बिरोधिबो नङा आरो बे बड'लेण्ड बिरोधिबो नङा आरो बेवहाय दिनै जोङो बर' माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै गावनि दिथाखौ दिदोम खालामनो थाखाय बे जोंनि मोनसे नोजोरनि आरो बिटिआर एकर्डखौ मावफुंनायनि थाखायसो सोमावसारनाय। बेराफारसे जिथु थागिबि हारिफोर दङ आसामनि, दा बिथांमोना मोनद' हारिनि जिथु हिस्ट्रि होनाय बेखौ लानानै सोमावसारनो थांगासिनो दङ, बेयाव आबसुनिफ्राय माबायदि बिफाव लागोन? जोङो बे जि आसामाव मोनद' हारिनि जे एसटि इस्युखौ लानानै जों आसामनि गासै ट्राइबेल हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा क'र्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशनजों सिसिट'आजों जयै लोगो नांनानै जायखिजाया आसामाव जोङो ट्राइबेल हिसाबै गसंथानानै एबा जोंनि थाखानाय इन्डिजिनियास ट्राइबेलफोरनि हेंथायै गोदानै ट्राइबेल जानायनि जे मोनसे सम्भाबनाखौ लानानै दिनै जायफोर सोमावसारनायनि हाबाफारि लादों बेवहाय जों मैखोमै बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो सिगांनि जोंनि थांखि बायदियै जि दिनै गोदानै एसटि खालामनो थाङोबा
थाखानाय 14था जे जोङो बाहाय आसामाव ट्राइबेल हान्जा दङ बेयाव कमिउनिटि हिसाबै जोङो गोबां खहा जागोन होननानै जों नुहुरदों आरो बेखायनो जोङो जथायै बर'नि जोङो मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोङो ट्राइबेलनि गुबुन गुबुन दिनै 13था आफादजों लोगो नांनानै दिनैहाय सिसिट'वानि नाजानायजों सिसिट'वानि दैदेननायाव जोङो मैखोमै हेंथा खालामनायाव बाहागो लालांगोन। अमर सिं ब्रह्म होननाय सासे बिथाङा गुदियाव बिथाङा फोरोंगिरिमोन। बिनि उनाव बिथाङा बिअ जादों। बिनि उनाव बिथाङा राजखान्थि हान्जा बिपिएफनि सासे सोद्रोमामोन आरो बिनि उनाव बिथाङा रिटायार जानानै दिनै गावखौनो सासे बबे जायगानिफ्राय खिलिखो गोसोआव बिथांनियाव जों मिथिया मानोना बिथाङा मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जेबो बिहोमा गैया आरो बर' माहारिनि सोमावसारनायाव बेसेबांबा जे जोंहा मुंख्लं जालांबाय सुजित नार्जारिनिफ्राय जागायनानै बांबुर गोरा जागायनानै आरो गुबुन गुबुन दिनैहाय एनडिएफबि बिएलटि एबसुनि सोमावसारनायनि उनाव जोङो थामथि गोरोबथा बर'फोरनि जे मोनसे जाफुंसारनायाव बिथांहा जेबो बिहोमा गैया आरो बिथाङा दिनै बर'नि बेबादि गेदेरथार माखासे जाफुंसारनायनि जारिमिनारिनि जे मोनसे खोन्दोखौ लानानै बिथाङा बेफोरबादि बाथ्रा बुंनायनि जेबो जयगथा गैया आरो बेखायनो दिनै जों सानो जे बिथाङा बेबादि माखासे माहारिनि दलिल बा जातीयता बा जोंनि राजखान्थियारि मोनथायनि जे दलिल मोनफा मोनफा बेखौ लानानै बिथाङा बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा बेबादि मुंख्लं आरो बेबादि आन्दलनकारिफोरखौ मान सन्मान हानि खालामनायनि जेबो मोन्थाय गैया आरो दिनै बिथाङा जिबादि सासे रिटायार्ड सुबुं हिसाबै बिथाङा एसे मेन्टेलि माने डिसअर्डार जाबाय नामा जों बेखौ सानो मानोना बिथाङा बैसोबो थांबाय आरो बेखायनो बिथाङा जानला मोनला बाथ्रा बुंनानै दिनै माने बर' माहारिनि माखासे राजनिति दिगखौ बिथाङा गुलाय जुजाय खालामनायनि नोजोरजों बेबादि बाथ्राखौ बुंदों होननानै जों सानो मानोना बिथाङा गावजों सोर दं सोर गैया बेजों जेबो थिखना गैया आरो बिथाङा बेक्तिगत भाबे जिबादि हारियाव मा कन्ट्रिबिउसन जों जेबो मिथिया जोंबो बिथांनि मोनसे समाव सात्रमोन नाथाय बिथाङा हारिनि गेजेराव बेबादि माबा मोनसे बिहोमा दं जों खोनाफेराखै आरो बेखायनो बिथाङा हारिनि बेबादि गुलाय गुजाय खैसार खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अराय जेखिजाया राहा लानांगौ जों लालांबाय थागोन। अके क्रिकेटनिया जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय इन्डियानि दिनै क्रिकेट जे 2020नि वर्ल्ड काप जालांबाय बेवहाय इन्डियाया जे देरहासार जाबाय आइजो टीमनिफ्राय जोङो बेखौ गोसो गुवारै बरायो आरो मिजिंथियो जे बिथांमोना अराय इन्डियानि उइमेन एम्पावारमेन्टनि उइमेन बा आइजो माहारिनि जौगानायनि थुलुंगानि नेरसोन हिसाबै बिथांमोना बे देरहासारनायजों गासै जोंनि हिन्जावसा गेलेगिरि बिथांमोना थुलुंगानाय मोनगोन होननानै मिजिंथिदों मानोना गेलेनायनि देरहासारनायनि गासै गियान गासै बोलो गोसो बिथांमोनहा दिनै पृथिबिनि गेजेराव दिन्थिफुंबाय आरो बेखौ नोजोर बोनानै जोंबो मिजिंथियो जोंनि बर' हिन्जावसाफ्राबो फुटबल काबादि गुबुन गुबुन क्रिकेट गेलेनायाव जाहाथे बिथांमोनाबो बे थुलुंगानायखौ लागोन होननानै जों मिजिंथिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय बिथांमोननिसिम जोङो जोंनि मान आरो जोंनि हामलायथिखौ जोङो बावहरनानै बिथांमोननि देरहासारनायखौ गोसो गुवारै जों बरायबाय। दे